खुलुमबाय जतनो मो लेक्चारो जों सकां लेक्चारो सालायखा चारवाका एपिस्टेमोलॉजी ते चारवाका मेटाफिजिक्स जों दिनै सालायनाय चारवाका एथिक्स नो टिकक चारवाका एथिक्स नो टिकक सालायनायनि सिगां जों पुइला सायमाना नांनाय एथिक्स तामनो हिं एथिक्स के थियोरी ऑफ मोरालिटी एबा बबो काहाम बबो हामिया abno hino जों एथिक्स ओमफ्राय चारवाका एथिक्स ताम साका जों बरक गई जोंनि क्लाइटे तामो खरकसा बरक गई जोंनि क्लाइटे तामो जों आबो सायमाना नांगौ नायदे जों ओ हायंगो जत मानानि न कायसा बिनि सामुं दङ कायसा चिकनसा वाशिंग पाउडर बिनि सामुं दङ बिनि सामुंतामो अटांगे सनामजाक रिनि सिमुकनो कुरुग्रिवै काग्रिनाने आबोनो बिनि सामुं आबो हानो सिनि लामो जों सिनि बरक नि सामुं सिनि बायथांआं बरक उंगै आनि सामुंतामो आबो सायमानानि नांगौ जों जेसक जरा आनि सामुंतामो सायमे हेंके जों आंताम खायनाय जंगै मान्यांनाय जों नायदे खरकसा सेराय ब बायथांनि सामुंनो जंगै नाहान मानिया दिटारमाइन खायमिया आं दिन ताम खायनाय खना ताम खायनाय आवन बागै ब अकरा सामुं खाय तमा जागावो तांग्रे तांग्रा खायै सामुरो देरारि रिबुयो एबा बयनो सोलोंगो बयनो सामुरंनो तांगे हिंके ब बायथांनि सामुं आं ताम खायनाय तिनि खना ताम खायनाय ब बायथांनि सामुंनो जंगै नाहान मानिया जों बहायनो जों बरक में जों सिनि सामुं तमु सं नाहान मानिया हिंके जों हायनंनाय अरै परै उरुमुरुंनाय लामो आनि ताम खायथै दं आबो सायमे हिंके के चारवाका एथिक्स आबो न थियोरी ब बरक नि तामो सामुं लागमावो हिंके आबो चारवाका फिलसफी परक साका चारवाका एथिक्स सिनि लागमावो सिनि जत्तनस्लाय कतर खलायते हिंके सिनि सेंसुअल प्लेजर सिनि सेंस न जों प्लेजर मारिनाय इन्द्रिय सुख सिनि इन्द्रिय न जों सुख मारिनाय तन्थक मारिनाय सिनि सेंस न जों जेफोर बाना खा कसं रिवै खा कसमरि मातनिनाय आबनो चारवाका एथिक्स के इंडियन फिलसफी वो काइब्रै ह्यूमन वैल्यूज न यासगिन हारजाका काइब्रै दङ एक्सेप्ट खायजाका ह्यूमन वैल्यूज आबनो बिसिंगो ताबो चार बागो के बरो काइब्रैनि बिसिंगो काइनि न एक्सेप्ट खलाय एबा यासागो आ काइब्रै दं के अर्थ धर्म काम ए मोक्षा काइब्रै दङ आ काइब्रैनि बिसिंगो चार बागो बरो काइनि न यासागना हारो आबो के अर्थ ते काम अर्थ ते काम काइनि बिसिंगो न जतन स्लाय सुप्रीम कतर सिनि खलायते हिंके आबो के काम माने सेंसुअल प्लेजर इंद्रिय सुख आबनो बरो चारवाक फिलसफी न हेडोनिज्म हिंजाबो एबा सुखुबाद बरं जेफोर पानो सेंस नि जे तन्थक आबनो प्रायोरिटी रु के बरक साका आ काइब्रै ह्यूमन वैल्यूज नि बिसिंगो काम न सिनि जतन स्लाय नांकुक माने काम माने इंद्रिय सुख सिनि सेंस न जों प्लेजर हुई मातनिनाय ओंके सेंस न प्लेजर ना थांगांके जों अर्थ नांगौ आबन बागैनो बरो अर्थ न वेल्थ बरो आबनो स्वीकार खायके एक्सेप्ट खलायके एताबो धर्म बाय मोक्ष न बरो ताम सागनाय दि धर्म न बरो पुइतु खलाया या सागिन हालिया धर्म न बरो साका आबो उनके मुंसाया आबो बरकनि जस्ट तंगराय दासे जस्ट लाइफ स्टाइल साबो बाइके तंनाय साबो बाइके तंथकजाक साबो बबनो जाजाक बरायदनो साबो ता जाजाक धर्म उनके आबो हाइसे धर्म खायमेनि बिसिंति जों हेबेनो थानाय जुखाबो थानाय सिनि
फला फियगजागनाय जों तेसा आसाय फिनाय धर्म खायाखनै बराबनो पुइतु खलाया अब जस्ट बरंनि तंरायदा एबा लाइफस्टाइल ओमफ्राय बरक मोक्षनो तामसागा नायदे मोक्षनो बरक एक्सप्लेन खायदिया मोक्षा हिनि मुंसाक्रे सिनि फियगजागमो सिनि फला फियगजागमो जों मुंसाक्रे लिबारेशन हिनि मुंसाक्रे जों जेसे सालबान जिव आसक जरन सिनि जों सुबो जों तंथगै तंथाय जेसे जरा जों कथां तंग आसक जरन जों तंग आबुन उलते फलाहिनि मुंसाक्रे आबुन बरंनि बर चारबाक एथिक्स अफ बेलेन फेमास कासे प्रिंसिपल बरंनि नीति आबो संस्कृत बाय परिखनारने आबुनके जाबो जिबेत सुखं जिबेत ऋणं कृता घृतं पिबेत बस्मि भूतस्य देहस्य पुनरगुमन कुत ताम सागा बर जेसिक साल जों कथां तंनाय आसक सालनो जों तंथगै तंथाय तुमु नांखायंगे जों लागायनो हारिबानो गिजानाय जिनि साक सालसा कमल थांकेंके आबो तेसा फिरगै फाइपिया मिनि ककबरक कक मंके आबो हेकलायो तेसा परिफिवानो संस्कृत सुलुकमो जाबत जिबेत सुखं जिबेत ऋणं कृता घृतं पिबेत बस्मि भूतस्य देहस्य पुनरागमन कुत ओमफ्राय परकटाम साका सालसा सिनि लागमा सयथांगांके आबोते मुंसाक्रे अ सालनो पाइख्या लिबारेशन आबनो जों जे सालो सिनि लागमा सव आबनो सिनि लिबारेशन लागमा सयथांमोन उलो जों ते आसाय फिया बरक अकक साका आबनो बागैनो जों जेसिक साल दङ आसक जरनो जों तंथ तखाय तंनानै नांगौ ताबो बरक प्लेजानो साका प्लेजार आबो जों जेफ्रुपानो जों सुख दुख आबो मिक्स खायजाक तंथंमानि जोंनि दुख आबो जेफ्रुपानो मिक्स खायजाक पानो जों सुखनो न जों एन्जॉय खालायथाय जों सुखनो न मानो बागै जेफ्रुपानो साइटक थाय बार ओरा खायसे फुनुमारे रिका नायदि जों आज आ जों सावो आनि लगियो जों बिनि बेकरिंग दं हायपानो आने बेकरिंग दङ हिने जों आनो जाया आबो हिन थाइकरे आ बेकरिंग दं फानो जों बेकरिंग खिबै आनो जानानै नांनाय आबो हिन सिन लांगो सुख दुख तंथ हैप्पीनेस सैडनेस आबो मिक्स खायसे साफुजाक दंनाय हायपानो जों जे मानसाक जों तंथ एबा सुखनो जों मानानि जाय दंना नांनाय ओमफ्राय आबनो चारबाका एथिक्स जोंनि व्हाट इज गुड व्हाट इज बैड बाबा काहाम बाबा हामिया जों सायमानो नांनाय जों तामो खलायथाय जोंनि लांगो खरकसा बरकंगै ओंके जों सायमान लेखा चारबाका एथिक्स तामनो हिन बरक तामनो पुइतु खलाय ते इंडियन फिलोसफी व ह्यूमन वैल्यूज कयता दं आ ह्यूमन वैल्यूज काइब्रे दं माने बिसिंगो बरक काइबो संग यासंग नाहरका ते अब बाबा हाय जों सायमान लेखा तेनि लेक्चर आसनो हामबाय जतनो